खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आंनि सिबिरानि फेमिलि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय मोनसे जोबोद गोनांथार खौरां फोसावनो सानदों आङो बे चेनेलनि गेजेरजों दायो आङो बेलेगावसो थांनो ओंखारदों थेरापियाव थांनो ओंखारदों आथिं सानाया गोलाव सम जाबाय नालाय आथिं सानायखौ आङो थेरापि लागासिनो दङ बेनि थाखायसो आङो थांनो ओंखारदों बे समावनो आङो मोनसे गोनांथार खौरां मोननायलाय आङो मोनसे भिडिअ बानायनोसै बिदि साननानै आङो बे भिडिअखौहाय जोबोद हाखु दाखुनि गेजेराव बानायदों दा गोनांथार खौराङा जाहैबाय जोंहा BTC इलेक्शन जाय इलेक्शनखौ नेनानै दङ बे इलेक्शननि अक्ट'खौ फोसावबाय बै एप्रिल दाननिफ्रायनो नेनानै दङ नङासै हयथ'बा बेनि सिगांनिफ्रायनो नेनानै दङ एप्रिल दानाव इलेक्शन जागोन बैसागोनि सिगां जागोन बेफोरबायदि साननानै दंमोन गोबाङानो मानो होनोबा गुबुन गुबुन समफोराव जोंना माबानि सिगां जादोंमोन बैसागोनि सिगां जादोंमोन नाथाय एबारनिया नैबे सेप्तेम्बरसिमहालागै सौफैबाय आरो आगस्ट सेप्तेम्बराव जोंना इलेक्शन जागोन सेप्तेम्बरसिम सौफैबाय बेनि जाहोनानो जाहैबाय बै समाव कभिड-19 जानायनि थाखाय कर'ना जानायनि थाखाय इलेक्शना लेट जाखादोंमोन नालाय जितु 5 बोसोर सरकार मोनसे टार्मा मोनसे सासे सरकारनि टार्मा 5 बोसोर बेनिखायनो बे 5 बोसोरखौ नायनानै नै इलेक्शन भट होनाया नैबे सेप्तेम्बराव जासिगोन दा इलेक्शननि थाखाय डेटखौ फोसावबाय BTC बिसायख'थिनि थाखाय अक्ट' फोसावबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैनि गोनांथार खौरां होनोबा नैबेनो BTC इलेक्शननि थाखाय अक्ट' फोसावबाय जायखौ नेनानै दंमोन सिगांनि समनिफ्रायनो दिनै फाइनालि अक्ट'खौ फोसावमारबाय इलेक्शननि डेटआ जाहैबाय 22 सेप्तेम्बराव डेट अफ पोल 22 सेप्तेम्बराव भट होनाय जागोन 22 सेप्तेम्बराव भट होनाय जागोन आरो बबेबा बियाबफ्राव माबाफोर उसुबिदा जायोबा बबेबा पोलिं स्टेशनफ्राव माबाफोर उसुबिदा जायोबा 24 सेप्तेम्बराव आरोबावहाय रिपल जागोन थारमाने अबेबा समस्थियाव मा जायो दावराव दावसि जायो नङा होमबा समस्ति नङा अबेबा पोलिं स्टेशनफ्राव बबेबा भट सेन्टाराव मिरुआव दावराव दावसि बेलट बक्स बुख्राब खालामनाय असान्ति परिबेस बेफोरबायदि इलेक्शन टाइमाव जायो नङा होमबा दा बेफोरबायदि बायचान्स जाबाय बायोबा नैबे 24 सेप्तेम्बराव जाफिनगोन आरो माने भट होनाय फिन जाफिनगोन नैबे 24 सेप्तेम्बराव ओरैनो भट होनायनि अक्ट'आ 22 सेप्तेम्बर आरो माबाफोर उसुबिदा जानानै भट होफिननांगौ जायोबा बियो 24 सेप्तेम्बर 22 आरो 24 बेनि उनाव काउन्टिंआ 26 साननै गेजेराव सानसेल' थागोन बेनि उनावनो काउन्टिं 24आव रिपल जाबाय बायचान्स माबा मोनसे जायोबा बेनि उनाव सानसे थाबावनानै 26 सेप्तेम्बरावनो जोंहा काउन्टिं जागोन दा 26 सेप्तेम्बराव काउन्टिं जाबाय नालाय बे समावनो जोङो सोरखारा सोर फैगोन बेखौ मिथिखाबाय 26नि हर गेजेरफ्रावनो मोननो हाबाय बा 27नि फुंखिनियावनो जोङो हमनो हाबाय सोर सोरखार फैगोन BTCआव बे आरो ओमफ्राय इलेक्शननि जिखि जाया खामानि सरकार दानाय होन मा होन गासै खामानिया 28 सेप्तेम्बरनि सिगांनो जोबगोन बेखौ नटिफिकेसनाव रोखा मख'खादों आरोखि ना दा जोंहा नमिनेसन होनाय केन्डिडेटफोरनि नमिनेसन होनायनि लास्ट जोबथा समया 2 सेप्तेम्बरनि सिगांनो जोंहा नमिनेसनखौ होजोबनो नांगोन लास्ट डेट फर फाइलिं नमिनेसनखौ नैबे 2 सेप्तेम्बरनि सिगांनो होजोबनो नांगोन थारमाने बबे केन्डिडेटआव सोर गेलेगोन बेखौ नैबे 2 नभेम्बरसिमावनो होजोबनो नांगोन आरोखि ना बेखिनियानोसै जोंना दिनै BTC इलेक्शननि फाइनाल माबाया ओंखारमारबाय इलेक्शना माब्ला जागोन माब्ला काउन्टिं जागोन माने रिजाल्टआ माला फोसावगोन बेफोर गासैबो ओंखारजोब्बाय आरोखि ना जोंना आसामनि इलेक्शन कमिशना दिनै फोसावनानै होबाय आरो दा बे जाहैबाय जा इलेक्शननि खोथा ओमफ्राय जिहेतु आङो खोन्थाखादों आङो थेरापियावसो थांनो ओंखारदों जोबोद हाखु दाखुनि गेजेरजों आङो बे भिडिअखौ बानायदों मानो होननानै बुङोबा भिडिअखौबो आं माबाखौ नटिफिकेसनखौ आं नायसनाखैमोन आं जेब्ला थांनो ओंखारबाय थेरापियाव अब्लासो आङो नैबे नटिफिकेसनखौ नुसनदों बिनि उनाव आं सानबाय मा आङो मोनसे भिडिअ एंगारनानै हाखु दाखुबाबो मोनसे भिडिअ एंगारनोसै बिनि उनाव आं थेरापियाव थांसै दा थेरापि होनोबा आंहा आथिं सानाय जादों नैबे बिराद गोलाव समनिफ्रायनो सादोंमोन आरोखि ना आथिङा नैबे आगुङा सायोमोन नैबे मोनसे पइन्टआवल' नारबा सायोमोन दा खिन्थु बे पइन्टआ थेरापियाव थांनायनि उनाव बे पइन्टआव बिदि सेरबा साला बे पइन्टआव सेरबा साला ओमफ्राय बेयाव साला खिन्थु नै ओरै जिं बेफोरबायदि जिं बेयाव एसे सानाया दङ आरो थाबायबाथाय फिल जायो माने आरो मालाबा समाव थाबायाबाबो रोदा ख्राब बिदि मोनबोयो आरोखि ना
ओमफ्राय सिगां थेरापियाव थांनायनि सिगां आङो इउरिक एसिडबो टेस्ट खालामखादोंमोन जेराव इउरिक एसिडआबो गैया नङा दङ हिसाबनि बायदिबा 2.5 निफ्राय 6.5 बिसिम थानो नांगौ इउरिक एसिडआ खिन्थु जाय थेरापिनियाव आं थांदों थेरापि खालामग्रानियाव बिथाङा बुंदों कि हिन्जाव मानसिनिया 3-4 बेफोरबायदि थायोब्लाबो बा 4 बेफोर 3फोरनि गोजौआव थायोब्लाबो बेखौ इउरिक एसिड मानिनाय जायो माने इउरिक एसिडआ बारा होननानै जों हमनो हायो होनदों नालाय बे हिसाबैथ' आंनिया गोबां 2.5 निफ्राय 6.5 नि गेजेराव थानांगौ इन जेनेरेल खिन्थु आंनिया अलमस्ट 6 5.54 नै अलमस्ट 6 आंनिया अलमस्ट 6 माने बारायानो आरो हयथ' बेनि थाखायनो जादों जानो हागौ आरो बे थेरापि खालामग्रायाबो बुंदों इउरिक एसिडनि थाखाय जादों होननानै दा बे हिसाबै आंना आथिङा अरजाया दै बुंनाया दैया गोग्लैथों टेंकिनिफ्राय होमबा माबायासो फैगोन नै साबनो हाबावलाहाय फोरो मानसियालाय बे आरो बिनि सिगां आङो थेरापियाव थांनायनि सिगां बेलेग बेलेग जायगायाव थांदोंमोन मालाबा आङो आथिं सानाय नालाय हारा हुरानियावबो थांदोंमोन हारा हुरानि जादों मोनसे सम जानायाव ओमफ्राय ओरैबायदि गेस जादों ओरैबायदि गेस जादों गेसनि टेब्लेट हरखादों खिन्थु आङो बे गेसनि टेब्लेटखौ जासेयावबो माने गेसनिफ्राय रैखा मोननो हायाखै बिराद गेस जादों लवार आसाम हस्पिटालाव थांनानै बिदिनो बेजि थेजि लानांदों 10-12 दिनसो आङो बिसिनायाव गोग्लैनानै थानो गोनां जादों गेसनि थाखाय बेनि उनाव आङो गिनानैहाय बेखौ गिनानै कर्सखौनो फोजोबासै ओमफ्राय बेनि उनाव मोनसे जेरिबुटियाव थांलायबाय आयुर्वेदिकआनो बेबो जेनेबा जेरिबुटियाव थांबाय बेखौबो जाबाय जाजेननाय खालि बिराद मोजां मोनलायबाय रेजें मोनबाय हामथारसिगोन खोमा बिदि सानबाय दा ग्रोब सप्तासे उनाव आरो मुलियानो खामानि होलालाय जाबाबो बेबायदि मोनसे सम फैलायबाय बिनि उनाव आरोहाय माबायाव थांलायबाय बैथिं आयुर्वेदिक मोनसेनाव थांलायबाय बेखौबो जाबाय जाजेननायावलाय बिराद मोजां मोनो ओमफ्राय उनाव बे एखेयानो एखे जाफिनो बेयावबो बिदिनो थाफिननांलायबाय दा जोबथायाव लास्टाव आङो नैबे जोंहा बङाइगावआवनो थानाय बेंटल गेटआव थानाय बे थेरापियाव थांबाय दा थांनानैहाय एसे आराम मोननानै दंथ'यो बे नार्भा सानाय बेफोर गैला आरो नैबे जि पइन्टआव सायोमोन बे पइन्टआथ' दांबाबो साखाला नै माबा मोनसे गोरा बुस्थुजों थुयोबासो सायो ओरैनोबा बेबायदि साला आरोखि ना खिन्थु नैबे साइडआव ओरै मोननाया एसे दंबावो आरोखि दाबो सम बेबायदि ओरै मोनो आरोखि ना उन्दुनायफ्रावबो मालाबा रम रोदा बिदि मोनलाङो रुबायनाय साइज मोनलाङो बेबायदि मोनलाङो आरो इउरिक एसिडनि मुलि जागासिनो दङ हयथ' उनाव मोजां मोनलांनो हागौ लासैनो दासिमावथ' एसे मोजाङानो फैदों सिगांसो सिबांमोन बेनिफ्राय साबसिन आरामाव फैदों आरोखि ना दा आंनि दिनैनि भिडिअआ बेनोसै जोबोद हाखु दाखुनि गेजेराव बानायनाय जाबाय नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय जाहाथे गुबुनफ्राबो BTC नैबे इलेक्शननि सोमोन्दै जोंहा मिथिनो हायो गोजोन्थों